मेसेजआ थाङोब्ला बिराद गिदिर मोनसे सरकारनाव बे हेम्पार जाहैगोन जोंनि भारत हादरनाव गणतन्त्र रायजोआवहाय जोंनि आन्दोलन खालामनायनि मोनसेल' उद्देश्यआ बेनो आन्दोलन खालामनायनि जा मोनसेल' लामाया बेनो नन भायलेन्स हिंसा गैयै अहिंसा मोन्थोरजों जों जायखिजाया हाबाफारि लानो हायो दिनैहाय 9 जुन जोङो बेवहाय गोजौनि बिथोन बायदियैहाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादनि बेयो मोनसे गोजौनिफ्राय फैनाय निर्देश जिहेतु जोंनि एमइ फरायसालियावहाय जिहेतु थाखो 9निफ्रायनो सानखान्थि आरो बिगियानखौहाय इंराजि रावजों सोलोंथाइनि मोनसे जाबसिननाय जिहेतु आसाम सरकारनि बेयो मोनसे खैसार बेखौ सिगां समनिफ्रायनो जोङो अपोज खालामबोबाय थादोंमोन हेंथा होबोबाय थादोंमोन जे जोंखौ उदाङै बर' बिजोङाव जोंखौ सोलोंथाइ लानो हो होननानै नाथाय आसाम सरकारनि जितु बे लेहेमिया बे माने अख्रामि जितु आखुथायखौ नुनानै दिनै बे मोनसे हाबाफारिखौ लानाय जादों मोनफ्रोम गुदि फरायसालि गेजेर फरायसालि आरो गोजौ फरायसालिफोरावहाय बेबायदि गोसोम बेस गाननानै जोङो ब्लेक डे हिसाबै दिनै फालिनाय जादों आरो बेवहाय जोङो सालाकाटि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोङो सालाकाटि गुदि बर' थुनलाइ आफाद जुथायै जोङो जोंनि ओनसोलाव बे हाबाफारिखौ लानाय जादों मोनफ्रोम गुदि फरायसालि गेजेर फरायसालियावहाय जोङो गासै फरायसाफोराहाय दिनैहाय गोसोम सि गाननानै जोङो खुद्रिसारदों आरो बेवहाय स्पेसियेलि जोङो नैबे दिनैहाय सालाकाटि गेजेर फरायसालियावहाय बे हाबाफारिखौ जों जुथायै लानाय जादों बे उद्देश्यआ बेनो जे जोङो जेरैखि जाया सरकाराहाय जोंनि मिडियामखौहाय जोंनि बिजोंखौ लानानै जाहाथे जेबो रोखोम खैसार दा खालामथों जाहाथे जोंखौ उदांबाबै जोंनि बर' रावजोंनो जोंखौ सोलोंथाइ लानो होनांगौ बेखौ जोङो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जों फोरमायदों आरो उननि समाव जोङो जुदि बिनि बेबायदि हाबाफारिनि गेजेरजोंबो मानियाब्ला गणतन्त्रनि गेजेरजोंहाय जोङो अहिंसानि मोन्थोरजों जायखिजाया रोखोमनि जोङो आन्दोलन बा जोङो बेबायदि खुद्रिसारनायखौ जों लांबाय थानो बाध्य जानो हागौ दा बेखायनो जों स्ट्रं भाबै खावलायदों जे जोंहा बर' हारियाहाय जोंनि बर' माहारि आफादफोराहाय जोंनि मिडियामखौ लानानै बिजोंखौ लानानै रावखौ लानानै जोंहा गोग्गानाय दङ मानोना सिगांनिफ्रायनो जोंहा बिसास दङ आरो बे बिजोङावनो बर' बिजोङावनो फरायनानै दिनै जोंहा गोबांथार सुबुं सम्पद जाहैनाय जोंहा गोबांथार बिदिन्थि दङ बेखायनो जोंखौ गोबांथार लालस खालामनानै फैसार खालामनायनिफ्राय जाहाथे सरकारा गोजानाव थायो जों बेखिनिखौ खावलायनाय जाबाय थाखो 10आव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो 10नि मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE NEET CUET इन्जिनियारिं मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो बे फरायसालियाव बिजाब बाख्रि फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलोंनो हागोन